Woi, ama. Ha? Sinyana nang masih naik. Ha? UPPL दोलोनि चक्रधर बसुमतारिया रुफालि गयारिखौ लानानै खारदों। Duinyo? सालबारि ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि चक्रधर बसुमतारिया गथ' गथाय फिसाय थाखानाय हिन्जावखौ लानानै खारदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय साउदुरपेटा बग्रिटारि गामिनि UPPL दोलोनि सालबारि ब्लक कमिटिनि आफादगिरि चक्रधर बसुमतारिया माधवपुर गामिनि कामेश्वर बर'नि अनजालि बिसि रुफालि गयारिखौ लानानै खारदों। न'निफ्राय फोरमायनाय बायदिब्ला 14 सान खारलांनानै दङमोन। दिनै रुफालि गयारिनि फिसाय फिसाजो आरो गामिनि रायजोफोरा खौरां मोननानै बरमानि साखाथियाव थानाय गंसे भारा रुमाव थाखुमानानै थानायखौ खौरां मोननानै भारा न' लानानै थानायाव थांदोंमोनब्लाबो नाथाय हमनानै लाखिनो हादिया हरखाबै गावनि विंगार AS01FC0262 गारिजों गोख्रै खारफिनो गुबुन दाबसे जायगायाव। बेखायनो रुफालि गयारिनि फिसाय आरो फिसाजोआ बहाबा नुयोब्ला हमनानै दोननो थाखाय नैबे जानबुं नम्बराव फन हरनो खावलायदों 9365762940। आं जाहानि हिनजावा गोमाना दं आरो गोमाना थानायाव दा दिनै सन्देह खालामनायाव जेरै चक्रधर बसुमतारिखौ UPPLनि प्रेसिडेन्ट बिथांखौ जों सन्देह खालामदोंमोन। बेखौ नागिरै नागिरै जों दिनै बरमा माबायाव मोनफैबाय रुमाव मोनफैनायलाय बरमा रुमाव लोगो मोनफैनायलाय रुम भारा लाना दंमोन। बेयाव बिसोरो जोंनाव नुबाय नुनायाव जों रायज्लायनो होनना फैदोंमोन नाथाय इयो सानैबो गारिखौ लाना थांबाय। नोंनि बिसिखौबो लाना खारफादों? आंनि बिसिखौबो लाना थांदों। सानबेसे जाखो नोंनि बिसिखौ लाना थांनाया? आंनि बिसिखौ लाना थांनाया 14 दिन जाबाय। दा आंबो न'आव फुंनि 6टायाव थाङो खामानियाव आंनि फिसाया थाङो स्कुलाव। दा बेयाव थारमाने आंनि गथ'आ नुयो एसे मिथिगौ आरो दिनै आं मिथिया दिनै आं खामानियाव थाङो 6टायाव थाङो 7टायाव न' मोनफैयो। बेयाव आं एसे हमदांनो हायाखैमोन। दा बोरै गथ'आ बुंनाय एसे हमदांनो हानानै दे नागिरना मोनबाय। चक्रधरा बबेनि इयो? बग्रिटारिनि। मा दोलोनि? UPPL ब्लकनि प्रेसिडेन्ट सालबारि। नोंसोरो नागिरनो फैदोंमोन मानसिखौ? जों नागिरनो फैदोंमोन मोनदोंमोनबो। ओमफ्राय दा बिसोरो आरोबाव बे रुमनिफ्राय खारखोमालांबावबाय। रुम भारा लानानै दंमोन? रुम भारा लानानै दंमोन। ब्लकनि चक्रधर UPPLनि प्रेसिडेन्ट ब्लकनि इयो जोंनि न'खरखौनो गाज्रि खालामबाय बा धंस' सिलिंखार खालामबाय। बेनि थाखायनो बिथांमोननि माबानिफ्राय दोलोनिफ्राय एसे सांग्रांथि लानांगौ आरो जाहाथे रायजो राजाया हमनानै दोनो बा UPPL दोलो माबा मोनसे बेबस्था लानांगौ। फिसाजो हरबाय दा सासेयाबो फिसाजो दङ। दा चक्रधराबो बेयाबो बिजामादै दं आरो फिसाला दं बेयाबो बिसि दं। नाथाय इयो आंनि बिसिखौ लानानै थांदो। नोंहाबोथ' गथ' गथाय दं बेहाबो गथ' गथाय दं? बियाबो दं आंहाबो दं। आंहाबो बिजामादै मोनबाय। गावहाबो खोनानायाव गावहाबो बिजामादै मोनदों। होमबा बेबो हिनजाव गोनांखा? हिनजाव गोनांखा। हिनजाव गोनाङानो लाना खारदों? हिनजाव गोनाङानो लाना थांदों। फिसाजो हरबाय दा सासेयाबो फिसाजो दङ। दा चक्रधराबो बेयाबो बिजामादै दं आरो फिसाला दं बेयाबो बिसि दं। नाथाय इयो आंनि बिसिखौ लानानै थांदो। नोंहाबोथ' गथ' गथाय दं बेहाबो गथ' गथाय दं? बियाबो दं आंहाबो दं। आंहाबो बिजामादै मोनबाय। गावहाबो खोनानायाव गावहाबो बिजामादै मोनदों। होमबा बेबो हिनजाव गोनांखा? हिनजाव गोनांखा। हिनजाव गोनाङानो लाना खारदों? हिनजाव गोनाङानो लाना थांदों।